ไปถามหน้าถ่ายคนเอาเลยชุดได้นะผมเรื่องนี้จังไรก็ได้นะขัดสุดเลยที่สุดแล้วก็ยินอะไรदायना जाय सोदोबखौ जों उन्दैनिफ्रायनो खोनाबोदों नाथाय मेगनजों आं माब्लाबाबो नुफेराखै नोंथांमोना सोरबाफोर नुबाय जानो हागौ लेखानि बायदिब्ला दायनाया मोनसे खोमसि फोथायनाय नाथाय गामिनि आबै आबौ एबा गामिनि सुबुंफोरनि बायदिब्ला दायनाया थारैनो दंमारो थारगौ नङा हा अबेनिलै नोङो हा हाजार नों बबेला नों हाया अबेनि नोङो नोंसोर आदारखि नाथ' सिथाथ' सोरनो होदे खिथादे सोर नोंखौ खिथाखाय मोनना जेजों थिखोना दैयाव गारसोमोनलै सोर दे खिथादे सोर बियो थमब्ले बुंलाबाय था फंबार खायाबा जोङो फंबार खायाबा आं दा बार'था खेबसे नायफैबावबाय र' मबाइल बेटारि चार्ज होगोन आं एबार बिराद मोजां जे गांसे लायबावदोलाय खासिनानै नोंसो दंबावखायो र' लायना लाना फैहाय हेमोन मोजां ना गाज्रि फोरमायना बायबाय ना मानो फोरमायनो रोङा जाखो मोजां ना गाज्रि मोजाङालाय दा मुसुखुजोबगोन आङो मोना सोंबाव मोना मोनबावा बिलाय सोर बियो मोनै नोंसोर नेगोन मानसिखौसो संखौनो मोना नोंसोर थैनो हागोन ना नोङो माबो नों मोना मानसिखौ नेगोन गाबोन फुङावसो मोनसिगोन ना गाबोनसो मोनसिगोन दा औ बुंगोरखाबाय जों गोरां सासे मोनसिगोन नोंखौ नोंसोर राहा दहायनो होखादों आंनि थाखाय मानि थाखाय नोंसोर दहायनो गावना होखाबाय आंनो मा गावखो नोंसिनि राहाया बेनोमोन बेवहाय सारनाङामोन आंखौहाय दैखौ हेमोन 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 सोर लाङो सोरा सोर लांगोन सोंदोंब्रा खोन्थाया सानै लांबावगोन ओरै थुइ खाथिनि सासे लांगोन नो खालफाटनि ओरै सासे खालफाटनि बारनानै सासे दंबावनो साब्रै लांनो औ लांगोन नो नांगोन खायदा बिदा लांखागोन नो अवादारफ्रानो गिदायनो हेमोन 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 इनि गैया बेयाव हेमोन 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 सोरजोंलाय हेमोन बिथांखौ नाथांथोबसुलै ओरै खालायलाय दे खोन्थायाखौ माने जों नोंखौ खोन्थाखागोन बेवहायनो ओरै सिदा खालाय सिदा खालामजाया गगोन खारगोन बियो खरा खारा जे माबादोंबा आखाइ गोरा दाखौ गोराङाव हो गासिना बेथाखौ नाथाखायो मोनावलै दायना हमदों नै जोंलागाव दायना खाथ्रि बिलाइसो सुलाबायो नालाय एसा गिदिर लायलाय थर' लालायदोलै एबार दङ मानसियासो माबागोन जेयालाय बलायनोसै जेया मानसिखौ ओरै बेरायनोसै सारसिन आरो मानसिखौ ओरै बेरायना दोनसै जेयाबो खारा जेया सासोबो गोरलैसोलै जेया जे सारसिना दोनदों रायजोफोर जे सारसिन खानाय साफ्रेबाय था नों खानाय साफ्रेयो ना मा साफ्रेबाय था सुना हो डाक्टारखौ सुना हो सालखौ हलै
เลย खाथि ट्रेननो ओमफ्राय माबा जोब्बाय खाथि नङालै जोब्बाय जंसो आं मिथियाना सुगोजोब सुजोब गोख्रै माबा खानाय साख्रिबा गलासो होनबावनो बेजोंबो सायो मानसिखौ ओरै बेलथायनो दोनलाय सोरथो रामसादुना सोरथो फार्स्टआव रामसादुन होनदोंमोन ओमफ्राय रामसादुन नङा नायबाय थांबाय रामसादुनखौबो नङा मालाय मबाइलसो रायलायगासिनो न'आव डाइरेक्ट थांनानै नायबा मबाइलसो रायगासिनो दङ मालाय रामसादुखौ लिंबोनो हायामोन नायखांबावबायसो औ ए जों दासो नायना फैदों ना डाइरेक्टनो लिंनो हायामोन साब्रै लोगो होनखाबायबा सासे नङानो साथाम साब्रै अर्डारसो हरो जाहैबाय दा गावसोरखौ गुरु दङनो गुरुआ समायथार ओमफ्राय खस्थ' मोनाखै बैसोरबो नै बे बाग्रायासो दासो बाजाग्रा जेबो जाया सारखांखाबाय खारबायलै खारबाय दहायबो सानदों आङो बेयाव खारनो बोरै खारनांगौलाय होनो नाङाब्रा है मोजांना गाज्रिलाय नोंखौ हगारालै जोङो खोन्थायाव मा जादों बेबा ओमफ्राय खोन्था ओरै खोन्था मा ओमफ्राय हेमेन हा हेमेन ना सोर नोङो ओइ है सोरथो बाथियाबो खोमसि खोमसि गथ'खौथ' नोगोर माबा होगासिनो दं दा नार्भास मानसिया माबा माबि हमखागासिनो दहाय ओंखाम जानानै फोजाबायमोनबो आङो हमना बोखांबायमोनबो ओमफ्राय बेवहायनो जौ लोंदों माथो आसि जागा नुदोंमोनब्रा फं ओरै माबानानै साननायावनो ओमफ्राय आरो माबा हमबाय मा बे जौ लोंदों ना माथो जौआ जौ लोंनाया अब्ला गाइस गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय आंखौबो सापर्ट खालामदो गाइसमोन आं दिनैनिफ्राय भिडिअखौ कन्टिनिउ आपल'ड खालामबाय थानो नाजासिगोन नोंथांमोनहा सापर्ट खालामलांबानो जाबाय